लोगोफोर स' आङो दिनै नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोलायबाय स' दिनै जोङो मा होनोमोनलाय बार'बैसायाव थांगोन नै श्रीरामपुर मोनहांनि पेट्रल पाम्पआव जोङो थाव सोबाय जोङो दा हाइवेआव गाखोफिनबाय थांगासिनो श्रीरामपुर मोनबायानो नैबे श्रीरामपुर गेट मोनबाय काउन्टारफ्रा हनै बायद्लाजोब्बाय स' नोंथांमोना नायलांबाय था बार'बैसासिम बा बेंगलसिम थांनायाव मा नुलाङो जायफ्रा नुवाखै नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो नोंथांमोनहा बार'बैसासिमाव मा नुलाङो बेखौ नोंथांमोननो खिथालांगोन आङो ओरै थाबाय लेफ्ट साइडजों पेट्रल पाम्प दंमोन नोंथांमोननो मोजाङै खेबनाय जायाखिसै जिखुनु बिथिं पेट्रल पाम्प दं ओमफ्राय नैबाव दं जाहैबाय मा होनोमोनलाय बेखौ सोरनि गेटमोनथाय बेयो आसामनि गेटमोन ना बेंगलनि गेटमोनथाय जिखुनु आं मिथिला नायफिनबासो मोनथिसिगोन थांनायाथ' थांबाय थायो जोङो स' जोङो दा नै संकसनि दालांखौ मोनबाय बेंगल हाबनायनि सिगां संकस मोनो संकसनि दालां बेयो दा जोङो दा संकस दालाङाव दङ नोंथांमोना नायलांबाय था मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो जाहाथे मोनथिनो मोनो नोंथांमोनहा जोङो दा बारबाय दालांखौ बारबाय दालां बारबोबाय जोङो ज' नायलांबाय था मोनथारनोसै नै गोबांथार बिहिर जादोंमोन आं माखासे भिडिअखौ खेबनाय जायाखिसै आरोना लोगोफोर खालि एसेल' लाबाय आङो नोंथांमोना नायदो माबायदि नै मोनहैथारनोसै जोङो बार'बैसा हाबबाय स' बार'बैसायानो गोग्लैजोबखायो अब्लाबो नैबे दालांखौ मोनबाथाय एकदमबारे बार'बैसा होननानै जोङो मोनथिनो मोनो दा जोङो नैबे दखानाव हाबगोन बालाजि ट्रेड ना मामोन जिखुनु जों दा हाबबाय जों बाहाय मा लानाय जायो स' जों आसामनिफ्राय फैदों बेंगलाव स' नोंथांमोना नायलां ओरै सिदा थांबाय ओरै थांबाय ओरै माबासो बे सारियालिनि ओरै साइडनि दखानसो बियो नोंथांमोना मा ओरै बोरैबो खेबखो सोंगोन नैबे सारियालिनि ओरै साहाजों थांनाय लामानि बियो स' आङो बे सारियालियावबो एसे थांदोंमोन नालाय एसे खामानि दंमोन बाहाय स' थांनानै फैबाय एसे आं नै लोगोखौ लिंहरदोंमोन बार'बैसानि नाथाय सफैयाखै बियो दाबो नेगासिनो दं जोङो आरो दा जों फार्स्ट दखानाव हाबदोंमोन ना बे दखानाव जों फैफिनबाय आंना लोगोफ्रा नै रायज्लायगासिनो दङ थारमाने रेटफोरखौ आंबो नै दा नायबाय बियो आखाइ सुग्रा बेखौ आङो किचेन रुम बानायदों किचेन रुमाव बेखौ होनो नागिरदों आङो ओंखायनो आङो दा बे जिनिसखौ नायदों लोगोफोर नोंथांमोनहा नायदो माबायदि बबेया मोजांसिन बेखौ आंनो खिन्थाहर 25निफ्राय स्टार्ट जायो होनना बुंदों बिसोरो 6-7 हाजारसिम थाङो होनना बुंदों दा आङो नायनोसै बबेया साबसिन जायो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर बबे कालारा साबसिन आरो बबेया मोजांसिन जागोन माने माबायावहाय किचेनावहाय स' दा बानायगासिनो बेजों लोगोसे आरो जोंहा गोबांथार जिनिस लाबावनांगौ दङ नोंथांमोना नुलांगोन स' आं दिनै बे भिडिअ होजोबाबो नेक्स्ट भिडिअ होनानै होगोन आं नोंथांमोना नायलां नै मा दं नायदो मा जिनिस दं नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा बबेया साबसिन दे लोगोफोर नोंसोर खिथाहरदै बबेया मोजां बेखौ खिथाहर आं बेखौ लागोन आरो दाथ' आं फैबाय खिन्थु आं लाबोआखिसै नायनानैल' गारबाय दस्रा जिनिस लानानै फैबाय स' बबेया मोजांमोन बेखौ खिथाहर दे कमेन्ट सेक्सनाव आङो नेक्स्टआव लायगोन होननानै नायनानै दोननानै फैखाबाय आरो आं फसायनाया आं बाहाय फसायबोबाय मोनसे खिन्थु लाबोनाय जायाखिसै एसे लडा बारा जानायखाय
थिखांहोफायाखिसै आरो बेखौ नेक्स्टआव लायनोसै होननानै माने लोगोफोर स' जों बार'बैसायाव थांनायनि मेन खारना जाहैबाय आं नोंथांमोननो खिथाया सानदोंमोन आं अब्लाबो खिथानोसै आं जोङो मोनसे स्कुलनि रिपेयारिं खामानिनि मावगासिनो दं नालाय स' जोङो दा बाहाय नांगौ आरोना नैबे जाहैबाय दर्जा नै दर्जाया माबायदि दा जोङो बे स्कुलनि खामानिनि थाखाय जोङो बै कालारिं थिंखौ बायनो फैदों आरो लाबायानो फाइनाल जाबाय स' हैसिगोन बे